खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों गाबोन 4 मेआव तामुलपुरनि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव भारतनि मानगोनां हादोरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैगोन। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 60थि बोसोरारि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हादोरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा फैगोननि थाखाय साखाफारा थावनिखौ सुरात लाहैदों। लोगोसे गाबोन रामनाथ क'विंद बिथाङा फैगोनखायनो बिटिआरनि गासै सरकारि मावखुलिजों लोगोसे सोलोंथाइ फसंथानफोरखौबो बन्द खालामनो थाखाय बिथोन हरदों। मोनसे सोमोनांथाव खौरां बेंगालरनि हुसेरआव प्राइभेट कम्पानियाव सुपारभाइजारनि खामानि मावग्रा सासे सुबुङा गावनि ई-बाइक थामहिनबा बेटारि बाइकखौ सालायनानै गावनि न' फारसे हान्थिलांबाय थानाय समावनो लामा ससेयाव हरखाबै अर जोंखांदों। उनाव बिथाङा बाइकखौ लाखिना दोननायाव बिथांनि बाइकआ हारसिंनो बेरदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। वेस्ट बेंगल रायजोनि सिलिगुरिनि साथाम फालांगिफोरखौ आयेननि बेरेखायै 400,000 कौटि रांनि MCX स्केम खालामनायनि थाखाय बिसोरखौ सिक्किमाव एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा मनीष अग्रवाल, दिनेश अग्रवाल, किसान अग्रवाल। दा बिसोरखौ हमनानै आयेनाव थानाय साजा होनाय जासिगोन होनना खौराङाव फोसावनाय जादों। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट'खौ आलाय-सिलाय खालामदों। थांनाय 1 मेआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै बेनि सायावनो गोबां जायगायाव माखासे आलारि बाथि सावनानै हाबाफारि खालामदों। बे समावनो बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जाय बिफाया बर' हारिनि गांनाय उखैनाय दुखु खस्थ'खौ नुनानै बर' हारिनि आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन, जुजिबोदोंमोन, बेबादिनो सासे बर'नि बिफानि फट'खौ जानला-मोनला दाखोरबारियाव गारनाया मोजां जायाखै। बिथांनि बेफोरबायदि गारनायाव गोबां बर' फिसाफोरा खौरांनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। गरेस्वर गबसाराव खुंनाय रंजालि बैसागो फोरबो फालिथायाव बर'नि मुंदांखा फावखुंग्रि gemsri दैमारिया बाहागो लाहैनानै बेसेन गोसाजों लोगोसे जोबोद ओंथिगोनां बिबुंथि होदों। मानगोनां फावखुंग्रि बिथाङा बुंदों दि बिसानि दैदेनगिरिफोरा गावजों गावनो बेले-बेजे। आं सासे बर' आइजो, जेब्लाबो बर' हारिखौ मोजां मोनो, बेनिखायनो बर' हारिखौ अरायबो सिबिलांबाय थागोन। सिगाङाव जा गोरोन्थि जालांबाय बेफोरनि थाखाय फावखुंग्रि gemsri दैमारिया निमाहा बिदों आरो बिथांजोआ बुंबावदों दि सासे सुबुङा गाज्रि थासारियाव गोग्लैखांनायनि उनावबो दि थांनानै थानो हायो एबा गावनि नाजानायजों जिउ खुंनो हायो, बेफोर फोरमानखौ रोखा होनो थाखाय गोख्रों थांनानै थादों होनना बिथाङा बुंथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो बेफोरबायदिनो हारिजों लोगोसे मुलुगनि गुबुन गुबुन गोनांथि खौरांखौ मोनथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरां।